फाइनली ओंखाम जानोसै आरोना जि मोसाबाय जि रंजाबाय आब'आ मोसा इंलिस जोब्बाय बेनिखायनो चेनेलखौ साबसक्राइब अननानै सन्जिबखौ ओंखाम जानानै बयबो हाबाया जोब्बाय ओमफ्राय दा हिन्जाव गोदानखौ लांसिगोन आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ दिनैनि नामानो जागासिनो दङ मेंनायबो मोनबाय माथो बिरादनो थेवबो नायनोसै ओंखाम जाग्रोना लानि होबाय आं नोंनो गोसोखौ होबाय आं नोंनो गोसोखौ हौवा गोदान लागोनि न'आव सफैबाय आयो एसे कपिराइट जाजोबगोन ओइ खैना गोदानखौ दोनहैबाय नै अबस्था गैला मानसिया ओइ सुमि आइथिं नायलाय
এটা নাই লাইছে অবস্থা গেলা নেই কিনা গেল না বেচেরা Cinta Lia.